गिबि गिबियाव सारखौ जोंनि बे इउटुब चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। गोजोन्थों। जोंनि इउटुबार बिथांमोनखौ आङो आंनि न'आव दिनै गोसो गोथारै बरायबाय आरो हागौमानि नोंथांमोननि मिथिनो लुबैनाय सोंनायखौ आङो एन्सार होनो नाजालांगोन। दे नैबे थांनाय 2020नि 27 जानुवारियाव बे बिटिआर एग्रिमेन्टआ जादों। बिनि आगोल जोंहा बर'फोरनि गेजेराव दंमोन नैबे बिटिसि माने टेरिटरियेल काउन्सिल एक्ट, अर्थात बिटिसि एकर्ड 2003खौ 10 फेब्रुवारि, उनावहाय बियो पार्लियामेन्ट आरो रायजो सभायाव पास जानानै एक्ट जादों। दा नंखायनो एकर्डल' नंला, बे मोनसे एक्ट जाबाय, आइन जाबाय, भारतनि कनस्टिटिउसननि बे मोनसे एक्ट आरो बेखौ नैबे बिटिसि साफायनानै दिहुननाय। बिनि बादैबो Six Schedule to the Constitution of India होननाय लेखा मोनसे दङ। बे Six Schedule to the Constitution of इण्डियायावबो बे 2023नि बिटिसि एकर्ड बा बिटिसि एक्टआ गासिबो रोखा रोखा बिराद मोजाङै दङ, जायनोखि इण्डियान कनस्टिटिउसननि मोनसे part, it is a part of the Indian Constitution, बाहाय रोखा रोखायै लिरनाय दं। दा दुखु गोनां बाथ्राया जाहैदों जे बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनाखि दैदेननायाव सेपारेट स्टेट बड'लेण्डनि जेनाखि बिराद भिगरास मुभमेन्ट जादोंमोन, जे मुभमेन्टआव जोंनि दुलाराय बर' माहारिया बारसोमजोबदोंमोन। नाथाय समनि उनावहाय जोंनि बे गणतान्त्रिक आन्दलननि सायाव आसाम गभर्नमेन्टनि आसाम पुलिसनि अप्रेसन रिप्रेसन माने जे टर्सार, बेखौ सह्य हायैनि उनावहाय बर'फ्रा आन्दलननि ट्रेनखौ गणतान्त्रिकनि बादै माने अस्त्रनि दारै संग्राम आर्म रिभलिउसनाव कनभार्ट खालामदों। आरो सिगाङाव भलान्टियार्स फर्सनि दारै जुजिनाय जादोंमोन, उनावहाय भलान्टियार्स फर्सनि दारैबो जुजिनानै खामानि जायैलाय बिएलटि दानानै एबसुआनो, बै समनि एबसुआनो बिएलटि दानानै बड' लिबारेसन टाइगार मोनसे आर्म मोनसे संगठन दानानै बे सोमावसारनायखौ दैदेनो। गोबां बमा सिलाय गावलायनाय जायो। जोबथारनायाव 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट आरो बिएलटि नि गेजेराव मोनसे सुक्ति जानानै थाङो, जाय सुक्तियानोखि उनावहाय एक्ट जायो। दा बे मथे जोंहा बर'फ्रा जोबोद मोजां मोनसे रैखाथि मोनदोंमोन। दा बे रैखाथि मोनदोंमोन, पावार एन्ड फांसन मोनदोंमोन, स्टेटास मोनदोंमोन। बेयो आं बुंनाय बाथ्रा नङा, बेयो जाहैदों नैबे जेनाखि बड'लेण्ड एक्ट, बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एक्ट जेनाखि जादों बा बिटिसि सुक्ति जादों, बेहाय रोखा रोखा दङ दफाफोराव, बेखौ फरायबानो जों मोनो। दा बे सुक्ति जाखांनायनि उनावबो जोंहा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव एबसुआ गोबां सोमावसारबावदों, हक नहक माखासे सोमावसारनाय बिथांमोनहा प्रग्राम लादों। मानो होननानै बुङोबा बिथांमोनहा बर'फोरनि जेनाखि निति बा बिथांनि जे थांखि, बे हिसाबै सेपारेट स्टेट बिनायखौ नागाराखैमोन। मोजां खोथामोन, it is very well and good. ओजों बिएलटिआ बिटिसि काउन्सिल दानानै बिटिसि काउन्सिलखौ खुंदों, रायजोखौ खुंदों, आरो बेराफारसेथिं एबसुआ माने सेपारेट स्टेट बिदों। बिराद मोजां बाथ्रामोन बे हारिनि थाखाय। आल्टिमेट गलआ बड'लेण्ड बा सेपारेट स्टेट बेमोन। खारन बर'फाया बुंलांदों जे आंथ' थैनोबो हासिगौ, जे गतिके बिनि आगोल नोंसोरो काउन्सिल मोनबाबो काउन्सिलखौ ला, माखासे पावार बिनानै ला, आरो जिरायथ', एनार्जि बुथुम, थाखा फैसा बुथुम, उनावहाय नेक्स्ट स्टेपाव आरो आन्दलन खालामफिन, आरो आन्दलन खालामफिननानै आरो बिदिनो एग्रिमेन्ट खालाम, पावारखौ बुथुम, पावारखौ बारायहो, आरो थाखा फैसा मोननायखौ बारायहो, आरो जिरायथ'लायबाय, आरो नेक्स्ट आन्दलन खालामलायबाय, स्टेप बाय स्टेप माने लं टार्म स्ट्रेटेजि लानानै सोमावसारनांगोन। जोबथारनायाव खिन्थु सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जों मोनथारनांगोन, बे खोथाखौ बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदों। आरो बे बुंलांनाय बादियैनो जोंहा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आन्दलना जादोंमोन, जाबाय, मोजाङैनो जादों, जोंबो बयबो हार्टिलि सापर्ट होदों। बे समनि हाग्रामा महिलारि बिथाङा अबयसे बेखौ सापर्ट होआखैब्लाबो जों बयबो रायजो राजाया। बर' सुबुंफ्रा सापर्ट होबोदोंमोन, मोजां खोथामोन। नाथाय जोबनायाव जेलानाखि 2020नि 27 जानुवारियाव जे सुक्ति जाबाय, बे सुक्तिया माने एबसु एनडिएफबि नि रन्जन दैमारि, गबिन्द बसुमतारी माने गासिबो NDFB group, ABSU, central government, state गभर्नमेन्टनि गेजेराव जादों। दा जोङो आसा खालामदोंमोन एनडिएफबिया सभारेनखौ बिनानै जुदि एग्रिमेन्टआव फैयोब्ला, एबसुआबो सेपारेट स्टेट बिनाय जायोब्ला, अब्ला जोङो आसा खालामदोंमोन मा बिटिसि सुक्तियाव जोंहा जा डिपार्टमेन्ट मोनदों, जा पावार एन्ड फांसन मोनदों, जेसेबां थाखा इयारलि डेभेलपमेन्टनि थाखाय मोनदों, बिनि बहुद बारा मोनगोन जों बेखौ सानदोंमोन। एकदम बिराद साबसिन जागोन। बिटिसिआव 40था मोनदों, खमैबो 50था डिपार्टमेन्ट जों मोनगोन बेखौ सानदोंमोन। बिटिसिआव जे पावार एन्ड फांसन होदों बिनिफ्राय बांसिन मोनगोन जों सानदोंमोन। माने एनडिएफबि नि जरित जाफानायखाय सुक्तियाव सेपारेट स्टेटखौनो जोङो मोनगोनखौनो सानदोंमोन। नाथाय जोबोद दुखु नांथाव, गाबथाव, बिखा खामथाव अबस्था जाबाय जेब्लानाखि जोङो बिटिआर सुक्तिनि बेखौ नुबाय। बेवहाय नुनानै लोगो लोगोनो जोङो बिखा खायसिब मोनबाय, दुखु नांबाय। मा लाबोनांगौमोन मा लाबोखो? दुलाराय बर' फरायसा आफाद प्रमद बर' बिथांमोनहा मा लाबोखो? बिटिसि निफ्राय साबसिन जानांगौमोन, मर पावार जानांगौमोन, मर फान्ड जानांगौमोन। नाथाय जों नुबाय बे बिटिआर सुक्तिनि दारै बहुद पावार गोमाबाय, स्टेटास गोमाबाय, थाखा फैसानि मोनसेबो क्लियार गैला। साख्रि बाख्रि एपइन्टमेन्ट होनाय, third grade fourth grade appointment होनाय पावार गैला। BTC autonomous district council under 6 शेड्युलनि गासिबो अफिसारखौ कन्ट्रल खालामनायनि पावार गैला। बिटिसि हा गावहानो सेंसन होनो हानाय, मावफुंनो हानाय गोहो दंमोन, बे गोहो गैला। मा धरननि सुक्ति लाबोखो बिथांमोनालाय? गोमोथाव। दा माबे खर'जों बबे मेलेमजों बिथांमोनहा बे बिटिआर सुक्तिखौ बानायखो सानस'नो हाला, बुजिस'नो हाला। सोरनि फुस्लायनायाव, सोरनि बुजायनायाव, सोरनि थुनानै होनायाव माब्रै बेबादि जाखो, माब्रै जाखो? आसरित। जेसेबां बिटिसिआव मोनदोंमोन बिनि नेक्स्ट सुक्ति जायोबा बांसिन मोननांगौ। बे कमन नलेज, कमन आइडिया, नाथाय फोजोबस्रांबायसो बे बिटिआर सुक्तिया। दिनै आगोलाव 90 सनाव बिएससि जादोंमोन, बिएससि निफ्राय उनाव बिटिसि जादों, बिटिसिआव जथेस्थ पावार एन्ड फांसन मोनदों, स्टेटास मोनदों। दिनै उनाव बिटिआर आव साबसिन जानांगौमोन, हयथ' एरियाबो बारायनांगौमोन, पावार बारायनांगौमोन, जेबो गैया। दा नंखायनो आंनि मथेब्ला आंथ' सानो, आरो गोबांबार आं बुंबाय, बे बिटिआर सुक्तिया मालाबाबो गोजोन गोरोबथा पिस एग्रिमेन्ट जानो हाया बर'नि थाखाय। रायजोफोर, बे बिटिआर सुक्तिया बर' जाथिनि पावार फोजोबस्रांनाय, एरिया फोजोबस्रांनाय, क्षमता फोजोबस्रांनाय, बेनि स्टेटासखौ फोजोबस्रांनाय जादों। बेनि माखासे पइन्टसखौ आं बुंगोन। जेन'बा बिटिसिआव मा पावार दंमोन? बिटिसिआ ओरैबायदि काउन्सिलमोन, बाहाय 12 जनिया सोद्रोमानि मोनसे काउन्सिल थागोन। बिनि चिफखौ सासेखौ चिफ आरो सासेखौ डिपुटि चिफ होननाय नैबाय दङ नैबे। ओमफ्राय बे चिफ आरो डिपुटि चिफआ केबिनेट मिनिस्टार रेंकमोन आरो आदार इएम फोरखौ स्टेट मिनिस्टार रेंक होदोंमोन। खम स्टेटासमोन बियो, गिलु बालु केबिनेट मन्त्रिनि रेंक। हिमन्त बिश्व शर्मा, अतुल बरा, सोरबा अशोक सिंघाल मोननि जे स्टेटास, बे स्टेटासखौ बे बिटिसिआव बेखौ होदोंमोन, minister rank, cabinet minister rank. नंखाय नंब्ला नैबे 5.2 आव बे जिनिसखौ नोंथांमोनहा नायबा मोनो, बिटिसि एक्टनि 5.2 आव। आरो बेनिफ्राय बिटिसिआव दंमोन, BTC shall have the full control over the officers and staff with the delegated subjects in the BTC area and shall be competent to transfer of these officers। बिदि लिरनाय दंमोन जे बिटिसिआव जेसेबां अफिसारफोर दं, टप टु बटम, प्रिन्सिपाल सेक्रेटारिया टप, बिनि गाहायाव नोङो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड फैबाय, गोबां बेनि गेजेराव सेक्रेटारि, जयन्ट सेक्रेटारि, डेपुटि सेक्रेटारि, आन्डार सेक्रेटारिफोर थायो। गासिबो अफिसार्स एन्ड स्टाफखौ फुल कन्ट्रल खालामनो हानाय गोहो बिटिसिनो होदोंमोन नैबे 5.3 धारा मथे, जायनि फलाव बै समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बे बिटिसि काउन्सिलाव हाग्रामा महिलारि आरो गुबुन इएमफोरखौ, डेपुटि चिफखौ, प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय गाहायसिम गासिबो सेक्रेटारिफ्रा सार सार होननानै मानिनो बायद' जायोमोन। जिखुनु इएमआनो, जिखुनु चिफाथ' चिफ, डेपुटि चिफाथ' चिफ, केबिनेट मिनिस्टारखा, बिसोरो बै सेक्रेटारिफोरखौ, प्रिन्सिपाल सेक्रेटारिफोरखौ कल खालामनानै लेंहरनानै ओरैबायदि ओरैबायदि मावदो होननानै बिथोन होनो हानाय केपासिटि दंमोन। इभेनखि बिटिसिनि बाहेरायाव थांब्लाबो स्टेटआव आसाम एसेम्ब्लि, आसाम सेक्रेटारियेटआव बिथांमोनहा without any permission free access हाबनो ओंखारनो हानाय हजोंनि आसामनि मिनिस्टार बादि गोहो दंमोन। जायनि फलाव बिसोरो हाग्रामा महिलारिमोनहा सेक्रेटारियेटआवनो जा एसेम्ब्लियावनो जा फ्रि हाबनो हायोमोन। नाथाय बेखौ नैबे बिटिआर सुक्तिया ओरैबायदि गाज्रि खालामबाय, बे पावारखौ गैया खालामबाय आरो गासिबो स्टाफखौ जे फुल कन्ट्रल खालामनो हानाय गोहो होदोंमोन बिटिसिआव 5.3आव, बेखौबो नैबे बिटिआर सुक्तियाव गैया खालामबाय। दा अब्ला बिटिसि सुक्तिया साबसिन ना बिटिआर सुक्तिया साबसिन? रायजो राजाया दिनै साननानै नायदो, आं बुंनायनि खोथा नङा, बोलानानै नाय। बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव आसाम सरकारा बिटिसिनि भेकेन्सि पजिसनखौ लानानै third grade, fourth grade, master, subject teacher, college लेक्सारारफोरखौ गावसिनि मथे एपइन्टमेन्ट गोबां हरदों। दा बेफोरखौ जेब्ला जोङो इउटुबाव बुंबाय, बिथां दावराव देख्रेब नार्जारि बुंबाय, आं बुंबाय, गुबुना बुंबाय, बिनि उनावसो बिटिसिखौ धंस' खालामबाय बिटिआर सुक्तिया होननानै बुंनायावसो दा बिसोरो माखासे फिसा फिसा एपइन्टमेन्टखौ माने चिफ मिनिस्टारजों बा आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै एपइन्टमेन्ट होनो बिथांमोनहा राहा खालामदों। दा बेखायनो जोङो दिनै दुखु मोनखाङो जे दिनै जोंनि पावारा बिटिसिआव जा मोनदोंमोन बिनि बांसिनसो जानांगौमोन, नाथाय बिनि जेबो गैथारै मोनखानायखौ फोजोबस्रांनाय सुक्ति खालामनायखौ जों बोरै गनायनांगौ? आंनि मथेब्ला खुनु बर' इन्टेलेक्सुयेल लेखा गोरों बे जुदि सियानबा, जाम्बानि बादै, धाना थाग्रानि बादै रावबो लेखा गोरोङा बे बिटिआर सुक्तिखौ गनायनो हाया, मानिनो हाया। आरो जुदि बर' इन्टेलेक्सुयेल बर' हारिया बे बिटिआर सुक्तिखौ मानियोब्ला होमबा गासिबो बर' जाथिखौनो बावदा, जाम्बा, धाना, थेलालानि समान होननानै जोङो बुंनो बाध्य जागोन। दिनै नंखायनो आं बुंदों जे बिटिआर सुक्तिया बर'हानि थाखाय खुनुदिन गोजोन गोरोबथा जानो हाया। मानो गोरोबथा जानो हाया? जोंनि गासिबो पावार स्टेटासखौ बे धंस' खालामदों। एनडिएफोरखौ सारेन्डार खालामहोनानै बिथांमोननि केसखौ मोनसेबो उइद्र' खालामाखै। बे दफायाव खुनुदिन एनडिएफबिनि केस उथायनाय आरो जेलनिफ्राय गहोनाय लिरनाय गैया। होमब्ला एनडिएफबिखौ मानो अस्त्र गारहोखो, मानो गारहोखो? नंखायनो एनडिएफबिया दिनै सुक्ति जाखांनानैबो बिथांमोनहा गोबाङा जेलाव दं, गोबांनि केसा दाबो दं जोबाखै। एनडिएफबिनि चिफ रन्जन दैमारि बिथां निजेनो जेलाव दङ। दा गतिके बिथांमोनखौ जेलाव दोननानै, सोरखौबा जेलाव दोननानै सोरनिबा केसा थानानै बोरै गोजोन जानो हागौ? सासे सानैया इएम जानानै चिफ जानानै गोजोनदों जानो हागौ, खिन्थु बांसिनानोथ' बेबायदि मोननो हायाखै। दा गतिके बे गोजोन गोरोबथा जेब्लाबो जानो हाया। गोदान जोङो सोमावसारफिननांगौ। गोदानै सोमावसारनानै जोङो बिटिसिआ जा दं बेनिफ्राय बांसिन पावार जोङो लाबोफिननायनि थाखाय जोङो नाजानांगौ। नाथाय जों दुखु खालामो दिनै बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनै जोनोम सान, दिनै गाजा गोमजायै थुलुंगाफुरियाव गोबां दैदेनगिरिफोर उरखाव गोरामोन आरो एबसुनि दिपेन बर'मोन, गोबां सोद्रोमा बिथांमोनहा फैनानै दिनै फालिदों। मोजां बाथ्रा, फालिथों। खिन्थु नाथाय दुलाराय बर' फरायसाया गोदो गोदायनि बर' फरायसा आफादा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव, बिनि आगोल सानसुमा दामोननि दैदेननायाव जेरै जाथिनि इसुफोरखौ लानानै माने डिबेट जालायोमोन, जाथिनि इसुखौ लानानै गभर्नमेन्टजों रायलायोमोन, जुजियोमोन, नाथाय दिनैनि एबसुआ बे नंला। दा नंखायनो जोङो दिनै बिथांमोना हाजार गिदिर कनफारेन्स खुङा, दिल्ली बादियाव फेस्टिभेल खालामा, दतमा बादियाव जेसेखि गिदिर माने कनफारेन्स खुङा, बेहाय आङो जेबो मिनिं नुवाखै, बेहाय जेबो मिनिं नुवाखै। मानो मिनिं नुवाखै? दिल्लीयाव हयथ' खमैबो 20 कौटि थाखासोनि बड' फेस्टिभेल खालामदों, जोंनि बर'नि मोसानाय आरिनाय दामनाय देनायखौ खिन्थादों, आरो मन्थ्रिफ्रा फैदों, बर'फोरखौ बाख्नायफैदों, लेक्सार होदों। खिन्थु बिनिफ्राय नोङो दिल्लीनिफ्राय मा मोनबोखो? जेन'बा नोङो 1000 कौटि बोसोराव हरनाय बिनि जायगायाव 5000 कौटि मोनबोदों नामा? बिदिथ' मोनाखै। माबा पावार मोनबोदों नामा? मोनाखै। दिनै दतमाबादियाव एबसु कनफारेन्सआव हम मिनिस्टारनिफ्राय आरम्भ खालामनानै आसामनि स्टेट मिनिस्टार, गुबुन गुबुन मिनिस्टार, दिनै दिलीप शइकियामोन बादि बिजेपिनि प्रेसिडेन्ट गासिखौबो आलासि महरै बिथांमोना लेंहरनानै हाजार हाजार बर' रायजो राजाखौ बाहागो लाफैदों, लाख लाख मानसि जमा जाबाय, बास मोजां खोथा। नाथाय बे दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सआव बे बिजेपिनि हम मिनिस्टार, स्टेटनि चिफ मिनिस्टार, गुबुन गुबुन मिनिस्टार, पार्टिनि प्रेसिडेन्टखौ लेंहरनानै दिनै मा मोनखो? मा मोनखो बर'आ? माबा मोनसे लाब जादों नामा? दिनै जोंनि सिएम बिथाङा बुंदों जे बिटिआर जानायनि उनाव दासिम खेबबा माबा जाबाय हम मिनिस्टार फैनाया, बे बिराद गोजोनथाव बाथ्रा होनदों। नंगौ गोजोनथाव बाथ्रा, गोजोननायजों लोगोसे जोंथ' मोननांगौमोन ना। खनबा गाहाम हम मिनिस्टारा बिटिआराव फैबाय, खनबा फैखांनायनि उनाव बिटिआराव मोनसे बर'नि थाखाय मोजां जिनिस बिथाङा होलांनो हाखो? आंनि नुनायावथ' मोनसेबो गैया। होमब्ला दिनै दिल्लीनि हम मिनिस्टारखौ लाबोनानै बे आफादाव बाहाय जथुम्मायाव मान होनायाव जोंहा लाब जाखो ना लकसान जाखो? मा लाब जाखो? जेबो होलांनो जुदि हायाबा बिथांनिफ्रायथ' माखासे जिनिसखौ जोङो मोननांगौमोन, बिनानै लानो हानांगौमोन। बिनानै लानो हायाबा आलासि हिसाबै लेंहरनानै फैहोनायावथ' जेबो दाम गैया आंनि मथेबा। दा बे हिसाबै आङो मिनिंलेस नुदों। दिनै बर'हा ओरैबायदि अलखद टाइम, बेराफारसेथिं नैबे बिटिआर सुक्तियाव होनदों, बे बिटिआर सुक्तियाव होनदों, MOS आव बुंदों, हा मा बुंदों बेखौ आङो फरायजोबब्ला, negotiations were held with the Bodo organizations for comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of Assam। बिराद गिदिर बाथ्रा बियो। मा गिदिर बाथ्रा जादों? While keeping intact the territorial integrity of the state of Assam। मिनिङा मा जादों? जे बेयो जोबथानाय बे मोनसे गोरोबथा, जेराव आसामनि माने जे मेपखौ सोलाय सोल' खालामालासिनो बेनो बर' लिडार्सफोरजों स्टेट गभर्नमेन्टजों सेन्ट्रेल गभर्नमेन्टजोंनि गेजेराव जानाय जोबथा माने एग्रिमेन्ट बा गोरोबथा। बिनि मिनिङा मा होननाय जादों? बिनि मिनिङा बेखौनो बुंदों जे आरो बर'लेण्ड जिबनाव बिनाय जानाय नंला, अर्थात बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनाखि थांखिमोन, जे आदर्शमोन, जि निथिमोन, दिनै बेखौ थब स्र' दानस'नाय जाहैबाय। खुनु सेपारेट स्टेट बिनाय जाला, बेनो जोबथाबाय होननानै बिथांमोनहा बे एग्रिमेन्टखौ खालामदों। आं नंखायनो दिनै बर'फानि खोथाखौ गोसोखांनानै दुखुबो मोनबाय जे बर'फा जायखौ जों बिफा टाइटेल होदों, जायनि थांखिया सेपारेट स्टेटमोन, बे सेपारेट स्टेटनि बाथ्राखौ दिनै नैबे बिटिआर सुक्तिनि दारै थबस्र' दानस'नाय जाबाय रायजोफोर। दा बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा बे एग्रिमेन्टनि स्पिरिट मथे जिबनाव आरो रायजो बिनो हालिया। दा बिदि जाबायबा आं बुंगोन बर'फा उपेन्द्रनाथनि ब्रह्मनि आदर्श निति बिनि बेखौ दानस'जोबनाय फोजोबनाय जाबाय, बे जों बेखौसो दा नुदों। दिनै जोङो नंखायनो दुखु मोनो जे एबसुनि सायाव रायजोहा बिराद आसा आसांसा दंमोन। आसा दंमोन जे एबसुआ माबा मोनसे गिदिर खामानि मावगोन, हारिखौ मान सन्मान लाखिगोन, हारिनि पावारफोरखौ बारायगोन। नाथाय बे दिनै उल्था जाबाय। दिनैनि दिनाव बर'आ दाउसामारिया, दिनै नोंहा सिकिउरिटि जेबो गैला, दिनै हा हुनि माने निरापत्ता गैला, दिनै खासानि पावार नैबे बिटिआर सुक्तियाव माने आसाम स्टेटनो हरफिनदों। भिलेज ग्राजिं फिल्ड, भिजिआर आरो बेनिफ्राय वाटार बडिस खासा बेखौ आसामनो हरदों। खिन्थु नैबे बिटिसि सुक्तियाव माने गासिबो 40था डिपार्टमेन्ट बे ट्रेन्सफारखा। बिटिसि सरकारा मा खालामो खालामा बिटिसिनि खोथा। दा बिनि भितराव land and revenue very important department, very important subject, बेखौ बे बिटिसि सुक्तियाव जोंनो होखादोंमोन। नाथाय बे बिटिसि सुक्तियाव मोनखानाय लेन्ड एन्ड रेभिनिउखौ दिनै आसाम स्टेटनो बिटिसिआ हरफिनबाय। अर्थात बिटिआर सुक्तिनि दारै 16था डिपार्टमेन्टआबो दिनै थांफिनबाय। होमब्ला बिथांमोननि एग्रिमेन्टखौ आं नंखायनो बुङो जे पावार बारायनाय जादों ना खमायनाय जादों, बेहाथ' जेबो भेलुआनो गैया जोंनि थाखाय। दिनै दुखुनिसो बाथ्रा। दिनै डिसिफोरनो मानो पावार होखो? जुदि बिटिसिआ 6 शेड्युलब्ला, बिटिसिआ गमामायै 6 शेड्युलब्ला 2003नि सुक्ति मथेथ' 6 शेड्युल, 6 शेड्युलाव ओरैबायदि 6 शेड्युलनि आयेना बुङो टटेलि ट्राइबेल एडमिनिस्ट्रेसन। बेवहाय आसाम स्टेट एबा डिपुटि कमिसनारफ्रा जेबो आखाइ गैया, out of purview of deputy commissioner. State गभर्नमेन्टआ interfere खालामनो हाया। BTC itself can rule, this is called the self governing. दिनै बेबादि पावारखौ जोङो बिटिसिनि दारै मोनदोंमोन। नाथाय बिटिआरआ बे जिनिसखौ मा खालामबाय, दफायाव दङ, फरायोब्ला मोनगोन, डिसिफोरखौ पार्ट अफ बिटिसि काउन्सिल होनदों। आरो बिटिसि काउन्सिलनि पार्ट होननाय लोगो लोगो डिसिफोरनो बिसोरो माखासे पावारखौ हरदों। डिसिफोरनो डाइरेक्ट हरनो हायामोन, बेखौ ओरैबायदि साजायदों आसाम गभर्नमेन्टआ गिलु बालु षडयन्त्र साजायनाय, डिसिफोरखौ सेक्रेटारि बानायदों बिटिसिनि, बेनिफ्राय बिसोरनो हरदों। बिराद बाहाय षडयन्त्र दं, जाय 6 शेड्युलनि स्पिरिट मथे डिसिफ्रा खुनु पावार गैया। दिनै जुबाय जोङो बे बिटिआरनि मथे, बे एग्रिमेन्ट मथे DC are the chairman of all developmental work, बे सोदोबासो दं। माने डिसिफ्रानो गासिबो बिटिसिनि डेभेलपमेन्टेल स्किमनि चेयारमेन, बासिनायनि ग्रेन्ट होनायनि चेयारमेन। जाय बाथ्राया नाखि 6 शेड्युल एडमिनिस्ट्रेसननि एकदम उल्था, नंखायनो गासिबो उल्था जाजोब्बाय, रायजोफोर गासिबो उल्था जाजोब्बाय। दिनै दिपेन बर'आ बिजेपिनि हम मिनिस्टार, बिजेपिनि चिफ मिनिस्टार आरो गुबुन गुबुन मिनिस्टारफोरखौ लाबोनायाव जों बारा सिन्था खालामामोन, हेदाक गैया, लाबोथों। जुदि बिथांमोनखौ लाबोनानै बर' जाथिनि माबा मोनसे गिदिर गेइन जायोबा, बर' जाथिया माबा मोनसे मोजां फिथाइ मोनोब्ला जोङो बुंनाङा। नंखायनो आं दिनै बर'फानि जोनोम सानाव बिथां दिपेन बर'खौ आं खावलायगोन जे नोंथाङा बिजेपिजों लोगो जा, बिजेपिनि एजेन्ट बादि खामानि माव, बिजेपिनि मन्त्रि मल्लाखौ जोंनि एबसुनि कनफारेन्सआव मान हो, जोंहा बुंनांगौ गैया। खालि नोंथाङा मोनसेल' खामानि माव, बिथांमोननि थ्रुयै बिथांमोननि एमपि एमएलए मिनिस्टारफोरनि दारै सेपारेट स्टेट बादि बिटिसिनि पावारखौ, बिटिआरनि पावारखौ बारायहो, बिटिआरनि एरियाखौ बारायहो, बिटिआरनि स्टेटासखौ बारायहो, अब्ला जोंहा बुंनांगौ गैया। इभेन दा स्मलार स्टेट बानायनायनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ पलिसि लादों होननानै जों खोनादों। दिनै दा मिथिला स्टेट मोनगोन आरो बेनिफ्राय माबायाव मा होनो मध्य प्रदेशआवबो मोनसे स्टेट जागोन, माबा स्टेटमेन्ट बे। अब्ला बिथांमोनहा जुदि आन्दलन खालामालासिनो जुदि स्टेट सेपारेट मोननो थांगा, सेपारेट स्टेट मोननो थांगासिनो दंबा जोंनाबो बिजेपिजों लोगो जानानै बड'लेण्डखौ बिना आन्दलनै जुदि खालामनो हायोबा बेहाय बिराद देरहानाय दं। इभेन दिपेन बर'जों अब्ला आंबो लोगो जागोन। आं खोथा होयो जे सेपारेट स्टेट लाबोनायाव थ्र। बिजेपिजों आन्डारस्टेन्डिं खालामनानै मोनोब्ला बेवहाय जों गासिबो बर' रायजो राजाया बिजेपियाव हाबनायाव दं, नांगौबा बिजेपियावनो जयेन लाजोबगोन जों। खिन्थु बर'आ बर'नि सार्थखौ माने मोनथारनांगोन। खिन्थु ओरैनो खालि माने बिथांमोनजों लोगो जायो, बिथांमोनखौ सापर्ट होयो, बिथांमोनखौ भटआव देरहाहोयो, बेनि उनाव जेबो मोना। दिनै बिथां दिपेन बर'खौथ' आङो खावलायनो सानगोन, नोंथाङा थांनाय बाराव एमपि इलेक्सनाव नोङो बुंदोंमोन जे बर' एकर्डखौ बिटिआर एकर्डखौ आखरे आखरे पालन खालामनायाव जाफुंसारनायनि थाखाय दरंनि समस्थिनि जेनाखि एमपि दारायनाय दिलीप सइकिया बिथांखौ दा माने बर्थमान बिजेपिनि प्रेसिडेन्ट बिथांखौ देरहाहोनांगौ होनबाय। बिथांखौ देरहाहोखांबाय नोंथाङा। दिनै स्टेटआव बिजेपि सरकार, सेन्ट्रेलाव बिजेपि सरकार, दिनै बिटिसिआव बिजेपिजों एलायन्स सरकार, डाबल इन्जिनल' नङा दा ट्रिपल इन्जिन जाबाय। ट्रिपल इन्जिन थासेयावबो मानो बिटिआर सुक्तिनि एग्रिमेन्टआ जाफुंदिया बा बर'फोरा क्षमताखौ मानो बांसिन मोनदिया, मानो गहपुरसिम मानो कन्टिगिउवास भाबै एरिया मानो हाबजोबदिया, मानो सेटेलाइट टाइप जाखो, बबे बबेया गामिया हाबगोन दिनैसिमबो मानो स्पष्ट गैया, गभर्नमेन्ट नटिफिकेसन गैया, गभर्नर नटिफिकेसन मानो गैया, मानो दासिमबो अर्डिनान्स जारि खालामाखै गभर्नरा, दा बेखौ नोंथाङा खालामनो हायोब्लासो जोङो नोंथांखौ माने गिदिर सासे गेदेमा बर' लिडार होननानै जों बुंनो हायोमोन। दाथ' नोंथाङा बर'नि जेबो मोजां बा बेनिफिट लाबोनो हायाखै। गतिके नोंथाङा सासे फैलार एबसुनि आफादगिरि होननानै बुंब्लाबो जेबो खहा जानाय नङा। बेनिखायनो दिनै बर'फानि जोनोम सान, आं सानदों बर'फानि जोनोम सानाव बर'फानि उद्देश्य बिनि आदर्श नितिखौ नोंथांमोनहा सावरायनांगौ। बिनि आदर्शआनो नितियानो बा मेइन एम्स एन्ड अबजेक्टिभानो सेपारेट स्टेट बिनायमोन। नाथाय नोंथांमोनहा बेखौ बिटिआर सुक्तिनि एमअएसआवनो थल थप दानस'नानै गारबाय। होमबा दिनै बर'फा अपेननि आदर्श नितिजों जों मावगासिनो दं होननाय मिनिङा बहा थाङो दिपेन नोंथां, बहा थाङो? गतिके नोंथांमोननि दा बर्थमान हारिखौ दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेननायाव नोंथांमोनहा थिगैनो दं, नाथाय हारिनि सार्थनि थाखाय गभर्नमेन्टनिफ्राय बिख'नानै लानायाव गाबख'नानै लानायाव नोंथांमोनहा फैलार जाहैबाय। नोंथांमोनखौल' नङा, आं बुंबावगोन बर'नि जेसेबां दा बर्थमान लिडार दङ, लिडार होननानै बुंबा बाहाय एमएलए, एमपि, इएम फोर गोलैबाय बा गुबुन गुबुन पार्टि वर्कारफोर थाबाय, गासिबो पार्टिनि लिडारानो बुंनो थांब्ला दा माने गभर्नमेन्टनि येसमेन जानानै थाजोब्बाय। जाय येसमेन जानाय कुवालिटिया बर' हारिनि थाखाय बिराद खहा दं, अजस्र खहा दं। आरो येस जायोबाबो जोंनि सार्थखौ बिनानै लानायाव खहा गैया। नाथाय नोंथांमोनहाथ' बिख'नानै गाबख'नानै लानायावथ' गैया, बहाथो हाखो नोंथांमोनहा। गतिके बेफोरबादिखौ सानोब्ला जोंनि नायल' जाल' मोनसेल' गोग्गोम हारिनि सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद होननानै बुंबा जोङो देरगानाय मोनोमोन। नाथाय दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफाद होननानै बुङोबा जोङो बिराद दुरबल आफाद, गोथै आफाद, निरस आफाद, रस गैयै आफाद बादि जोङो मोनलायलांबाय। दा बेखौ मानो मोनदांखो जोङो गोसोआव? बेयो जाहैदों दुलाराय बर' फरायसा आफादा जाथिनि सार्थनि थाखाय फंसेबो बाथ्रा बुंनो हायैनि थाखाय, गभर्नमेन्टनिफ्राय मोनसेबो बिख'नानै लानो हायैनि थाखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोनसे लोरबां फरायसा आफाद होननानै जोङो दा गोसोजों गोसो सानो।